खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ गिबियाव आंनि इउटिउब चेनेलाव बरायहरग्रोनाय जाबाय लोगोफोर जों दिनै बे भिडिअआव आसाम पुलिस साब इन्सपेक्टर एबा एसआइ नि एग्जाम पेटार्न आरो सिलेबासनि सोमोन्दै सावरायगोन बेयाव नायदो नै लोगोफोर आसाम पुलिस साब इन्सपेक्टर एग्जाम पेटार्न 2022 दुरेसन 180 मिनिट्स एबा 3 आवार्स लोगोफोर बे एग्जामआ टाइम 3 घन्टा जागोन बेनिफ्राय बेहाय नेगेटिभ मार्किं दं लोगोफोर बेयावनाय 0.50 नेगेटिभ मार्किं एबा आधा मार्क नेगेटिभ मार्क दं बेवहाय नोंथांमोनहा नैबे गाहायनि टेबोलखौ नायबा बुजिनो हागोन बेयाव नै साबजेक्ट होनाय दं लोगोफोर बेवहाय 3 सेक्सन्स दं साबजेक्टआव बेफोर जाहैबाय लजिकेल रिजनिं एप्टिट्युड कम्प्रिहेनसन आरो मोनसे सेक्सना जाहैबाय कालचार एन्ड हिस्टोरी ऑफ इंडिया एंड आसाम आरो मोनसे सेक्सना जाबाय जेनेरेल नलेज बिनिफ्राय बेवहाय नै लोगोफोर टोटल 100 क्वेश्चन्स दं आरो टोटल मार्क्सआ 100 दं आरो बेवहाय सेक्सन हिसाब दं होनाय लोगोफोर बेयाव नाय लजिकल रिजनिं एप्टिट्युड आरो कम्प्रिहेनसनाव दं टोटल नंबर ऑफ क्वेश्चन्स 35 बिनिफ्राय टोटल मार्क्सआबो दं 35 बिनिफ्राय कालचार एन्ड हिस्टोरी ऑफ इंडिया एंड आसामाव दं बेवहाय नायदो बाहायबो टोटल 35 क्वेश्चन्स दं बिनिफ्राय टोटल मार्क्सआ 35 बेयावबो बिनिफ्राय जेनेरेल नलेजआवबो दं बेयाव बिदिनो बेयाव नायदो टोटल क्वेश्चना 30 बिनिफ्राय टोटल मार्क्सआ 30 बिनिफ्राय टोटल 100 क्वेश्चन्स बिनिफ्राय 100 मार्क्स बिनिफ्राय गाहायाव नायदो बेखौनो होनाय दं दा आसाम पुलिस एसआइ राइटेन एग्जाम इज अन ओएमआर बेस लोगोफोर बेयो माल्टिपल चॉइस क्वेश्चन टाइप जागोन आरो बेखौ नोंथांमोनहा ओएमआर शीटआव दाखोना हरबानो जायो बिनिफ्राय बेवहाय लोगोफोर नै मोनसे कुइसनाव 1 मार्क मोनगोननो जुदि नोंथांमोननि एन्सारा कारेक्ट जायो अब्ला आरो जुदि नोंथांमोननि एन्सारा रं जायो अब्ला आधा मार्कखौ माइनास खालामनाय जागोन होनदों लोगोफोर बेवहाय बेनो एग्जाम पेटार्न बिनिफ्राय बेयाव नायदो लोगोफोर सिलेबासखौ नायदो दानिया आसाम पुलिस एसआइ सिलेबास 2021 एबा 22 बेयाव नाय लजिकल रिजनिंआव दं बेवहाय मा दं नायदो लोगोफोर वानाव दं एनालजिस सिमिलारिटिस डिफारेन्सेस स्पेस भिजुअलाइजेशन प्रब्लेम सल्विंग एनालाइसिस एंड जाजमेंट डिसिजन मेकिंग visual memory discrimination observation relationship concepts arithmetical reasoning verbal and figure classification arithmetical number series abilities to deal with abstract ideas आरो arithmetical computations and other analytical functions बिनिफ्राय एप्टिट्युडआव दं नायदो focus on Venn diagrams नि जागोन बेयो बिनिफ्राय नाम्बार सिरिज बिनि उनाव कोडिंग एन्ड डिकोडिंग दं बिनिफ्राय प्रब्लेम सल्विंग टेक्निक्स दं स्टेटमेंट एन्ड कनक्लुजन टाइप क्वेश्चन्स दं एरिथमेटिक रिजनिंग दं एरिथमेटिकल नाम्बार सिरिज दं नन भार्बेल सिरिज दं सिलोजिस्टिक रिजनिंग दं बिनिफ्राय सिटिं एरेन्जमेन्ट्स दं बेफोरनो जाहैबाय एप्टिट्युड बिनिफ्राय कम्प्रिहेनसनाव दं नायदो लोगोफोर candidates should solve the comprehensions according to their ability the exam will be conducted for measuring the candidates comprehension बेयाव नाय लोगोफोर कम्प्रिहेनसनाव बेवहाय नोंथांमोननो माखासे पेसेज होनाय थायो बिनिफ्राय बे पेसेजनिफ्राय बेवहाय माखासे कुइसन्स होनाय थायो नोंथांमोनहा बेखौ बे कुइसन्सखौ पेसेजाव नायनानै सल्भ खालामबानो जायो बेनो कम्प्रिहेनसन बिनि उनाव हिस्टोरी एंड कालचार ऑफ आसाम एंड इंडिया सेक्शनाव नायदो लोगोफोर बे सेक्शनाव मा होनाय दं बाहाय नायदो मेजर वाइल्ड लाइफ सेंचुरी एंड नेशनल पार्क दं आरो बिनि उनाव मेजर रिभार्स दं बिनि उनाव इरिगेशन प्लानिंग बे दं बिनि उनाव मेजर टूरिज्म फोर्ट्स प्लेसेस एंशिएंट नोटेबल एंड नेचुरल प्लेसेस केव्स मौजोलियम एटसेट्रा आरो बिनि उनाव दंबावो
major personalities of Assam, political, sportsmen, artists, administration, author, literature, social worker, etc. बेफोरनो जाहैबाय लोगोफोर हिस्टोरी एन्ड कालचार अफ आसाम एन्ड इन्डिया सेक्सननि। बिनि उनाव जेनेरेल नलेजाव दं नायदो लोगोफोर उनाव दं हिस्टोरी, हिस्टोरीनिफ्राय जिअग्राफी एन्ड सोशियो इकोनमिक, बिनिफ्राय डेभलपमेन्ट अफ वेस्ट बेंगल एन्ड इन्डिया, बिनि उनाव knowledge of current events of national and international importance and such matters of everyday observation and experience in their scientific aspects as may be expected of an educated person who has not made a special study of any scientific subject। बेफोरनो लोगोफोर current eventsनि बियो national आरो internationalनि। बिनिफ्राय 5 आव दं paper will also include questions on modern history of India, Indian culture, Indian polity, Indian economy, geography of India। लोगोफोर 5 नाम्बाराव होनाय दं बेवहाय जेनेरेल नलेजाव बियो मडार्न हिस्टोरी अफ इन्डिया माने भारतनि गोदान जारिमिन थाफागोन, बिनि उनाव इन्डियान कालचारबो थाफागोन, बिनि उनाव इन्डियान पलिटिबो थागोन, इन्डियान इकोनमिबो थागोन आरो जिअग्राफिबो थागोन। बेनो लोगोफोर जेनेरेल नलेज सेक्सननि। बेनो जाहैबाय लोगोफोर आसाम पुलिस SI एबा साब इन्सपेक्टरनि एग्जाम सिलेबास। लोगोफोर भिडिअखौ नायनानै नोंथांमोनहा मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालायदो, शेयार खालायदो आरो साबस्क्राइब खालायनानै बेल आइकनखौबो थुनानै लादो लोगोफोर, जाहाथे नोंथांमोनहा बेबायदिनो भिडिअखौ मोनबाय थानो हायो। एसेनोसै, गोजोन्थों।